Hello. MS Word ni आंनि सेकेन्ड भिडिअ नोंथाङा जुदि सिगांनि भिडिअखौ नायाखैब्ला नायनानै लानो बेनि उनाव सेकेन्ड पार्टखौ नोंथाङा नायनो हागोन दा सिगांनि भिडिअआव आङो क्लिपबोर्ड फन्ट ओमफ्राय बेसोर मोननैखौल' बानायदोंमोन क्लिपबोर्ड फन्ट नैबे हम पेजनि दा नेक्स्ट भिडिअखौ बानायनोसै स' लेट्स स्टार्ट सिगांनिखौनो फर्मुलाखौ इउज खालामना डाइरेक्ट पेस्ट खालामबाय दा नों बेफोरखौ पेराग्राफखौ नोङो इउज खालामबा पेराग्राफनि जौथ' माबा टुल्सफोर दङ बेखौ नोङो इउज खालामनो थाखाय नों मा खालामनांगोन गोसो बायदि नों बानायनो हागोन आरो बे थुनाय लोगो लोगो नों गाव हारसिं चेन्ज जाबाय थागोन आरो जास्टिफाइ होयोबा नै बिदि समान जाजोबगोन नैबो जुदि ओमफ्राय नैखौ होयोबा गोलाव गुसुं जागोन बेलाय आरो नैबेबो गोलाव गुसुं जागोन फारसेथिं समान जागोन फारसेथिं खौथो जागोन ओंखायनो जास्टिफाइ होयोबा साबसिन जायो आरो दा नैबेबो मोनसे पेराग्राफनि आरोना बेबो नों बेसेबां गुवार दोननो मानो बे आरोना पेसिभ जाबाय नैबे होयोबा पेसिभ फुवारलायबाय बेयाव होयोबा फुवारगोन गुवार जागोन बेनि पेराग्राफनि गेजेराव मोननै र'नि गेजेराव माने र'नि पेराग्राफा बारायलांबाय थागोन आरो नोंथाङा थिग बेबायदिनो आरोना एड स्पेस पेपर पेराग्राफ नैबे जाबाय बेकग्राउन्ड कालार आरो नैबे लाइननि सिङाव जाहैबाय नोङो मोनसे कालार होनो नागिरदों मोनामले कालार होनो हागोन आरो ग्रीन बे सेन्टेन्सनि सिङाव आरोना जथ' कालार होनो हागोन बेबायदि आरोना जेनेबा गोजा होनसै मा होनो नैबे बर्डार जेनेबा आङो नैबेयाव आं बर्डार होनो सानदों सारि बर्डार जाबाय नैबे माखासे अपसन दङ द्र टेबल माबा माबि बेखौ जेब्ला इनसार्टआव थांगोन अब्ला नोंसिनिखौ रोंनाय जागोन आरोना नैबेनि कालारखौ आं दाननानै लागोन गुफुराव होनानै साबसिन सिनायगोन बर्डार लेफ्ट साइड में बॉर्डर है राइट साइड में बॉर्डर है नों सेलेक्ट खालामनांगोन आरो नों मा खालामनो गोसो मा नांगौ माबायदि चेन्ज लिस्ट लेभेल बेफोरबायदि आरोना फारि राइट बटन लानोसै
जालांबाय थागोन आरो सिगां 1 2 3 आरोना चेन्ज लेभेल नैबो बिदिनो आरोना मोनसे माबा खालामनो हायो लेभेल बानायनो हायो आरोना नोंनि गोसो बायदि लेभेल बानायनो हायो नैबे चेन्ज लेभेलाव होखाबाय दहायनो खिन्थाखानायखा एखे आरो बिदिनो लेभेलखौनो चेन्ज खालामनो लुबैदों जेनेबा बेनिफ्राय नोङो नैबे 4 नाम्बारनिफ्राय नों लेभेलखौ चेन्ज खालामनो लुबैदों बेयाव थांदो चेन्ज लेभेलाव थांदो चेन्ज लेभेलाव थांदो 1 आव नों मा होनो लुबैदों एखे आरोना बिदिनो आरो नोंनि जास्ट प्रेक्टिसनि गोनांथि आरोना जेबो गैया नैबे सर्ट खालामनाया जेनेबा डिलिट खालामनाया जेनेबा नोङो सेलेक्ट खालामदो सर्ट नाम्बार नालाय नाम्बारावसो मोनबाय एसेन्डिङाव होनो ना डिसेन्डिङाव होनो ना बेखौ थुदो अके जिर'स नङा जुदि नों बेखौ चेन्ज खालामोबा जेनेबा एसेन्डिङाव होयोबा फिसानिफ्राय गिदिर जाबोगोन एसेन्डिं डिसेन्डिं बेखौथ' मिथिखागौखा जेनेबा एलफाबेट जस्ट आङो बेयाव एसेन्डिं जेबो लिराखिसै आरोना लिरजायो जेनेबा माबा माबि लिरबाय जेनेबा सर्ट खालामनांगौ नों जेनेबा एसेन्डिङाव डिसेन्डिङाव टेक्स्ट होदो बेयाव नाम्बार होनाङा टेक्स्टआ डिसेन्डिङाव खालामसै जेनेबा एम जे ओइस जि बिदि जाबाय ओमफ्राय बेनिफ्राय उनाव जि ओइस जे एम खालामनोबा नों मा खालामनांगोन सर्ट खालामदो एसेन्डिङाव होदो जि ओइस जे एम पेराग्राफ आरोना पेराग्राफनि मोनसे इउजफुल दङ बे पेराग्राफखौ नांगौ जायो आरोना दा बेखौ आङो जेब्ला नैबे एक्सेला कमप्लिट जाजोबो माबा एमएस वार्डआ लास्टसिम स्टेजनाव बे जोबजासे जाहैगोन बेनि उनावसो आं बेखौ खोन्थागोन आरोना दा खोन्थाथ'आ आङो दा नोंसोर हायोबा आंनो कमेन्टआव खोन्थाहर मा इउसाव खालामजायो बे पेराग्राफनि इउसाव दाथ' ओरैनो जेबो गैया दा नेक्स्टआ जाहैबाय जोंनियाव स्टाइलाव बेखौ दाननानै लानाय जेबो बर्डार गैया
सेलेक्ट खालामगोन नों बेयाव स्टाइलखौ खालामनो हागोन आरो नों गोसोबायदि माबायदि स्टाइल बेयाव जेरै दं दा बेखौ नोङो नोंनि एक्सट्रा स्टाइल बानायनानै लानो हागोन आरो ना एक्सट्रा स्टाइल बानायनानै लानो हागोन भिडिअखौ नायलांबाय था लास्टआव आं नोङो नैबे फर्मेट प्रिन्टारनि सोमोन्दै आं नोंसिनो खोन्थागोन फर्मेट प्रिन्टारखौ इन्टारेस्टिं बुस्थु बेयो जोबजासिम नायलांबाय था अब्लानो नोंथांनाव फर्मेट प्रिन्टारनि सोमोन्दै बुजिनो हागोन माउसआ एसे प्रब्लेम जादों आंना सेलेक्ट जायाखै नों बेयाव गोदान स्टाइल खालामनो नागिरदों जेनेबा आं बेयाव फर्मेट खालामसै माखासे जेनेबा आं गोजा खालार होनसै गोजा होनसै बेबायदि स्टाइलखौ नांगौ आरो आलदा लाइन खालामनो बेखौ नोङो एसे सेलेक्ट खालामदो नों सेलेक्ट खालामनानै बेयाव थांनानै नोङो एक्सेप्ट सेलेक्शन एज एन निउ कुइक स्टाइलाव हरदो नोंनि नाम होदो स्टाइलनि नाम जेनेबा आं बेखौ मानो थाखाय नांगौ होनबा नों जेनेबा मोनसे लेखा लिरदों नोङो बा मोनसे लेखा गिदिर नों प्रजेक्टआव खामानि मावदों आरो ना बेबायदि राइटिंखौ नोङो बार बार खालामबाय थानांगौ होबाय थानांगौबा जोङो बेखौ सेलेक्ट खालामनानै बेबायदि खालामनो हायो आरो ना होमबा नोंहा गोरलैसिन जागोन नङाबा नों बेखौ डिजाइनखौ चेन्ज खालामबाय थानो नोंहा बहुद टाइम लस जागोन आरो ना होननानै आरो चेन्ज स्टाइल खालामनो हायो जेनेबा नैखौ जोङो सेलेक्ट जानो नागिरा माबा माउसआ एसे प्रब्लेम जादों नैलाय स्टाइला चेन्ज खालामनो हायो नों माबायदि स्टाइल नांगौ गासिबो जाजोबगोन आरो बेनिबो कालार नों मा कालार होनो नागिरदों गासिबो बेयावनो थाजोबो फन्ट नों मा साइजनि फन्ट खालामनो नागिरदों बेखौ जाजोबो आरो ना दा बे आरो जेबो खालामनांगौ गैया फर्मेट प्रिन्टारखौ होनोसै नोङो सेलेक्ट खालामदो फर्मेट प्रिन्टारखौ होदो आलदा जाखायो दा नों बेखौ सेलेक्ट खालामबानो जाबाय नों गोसोबायदि जेखौ सेलेक्ट खालामगोन बे बिदिनो जागोन आरो ना बेखौ सेलेक्ट खालामदो बेबायदि आरो ना बे इन्टारेस्टिं नङा होदो सेलेक्ट खालामदो जेरावबो होनो गोसो होदो नोङो सेन्सआव बे आरो मोनसे गोजाना जोंना मोनसे दंबावो आं बे खालामनो फाइल फाइलानो पप आप ओंखारो
गोदान भार्सनाव आरोना नोङो माखौ फाइन खालामनो जेनेबा आं बेयाव 2खौ फाइन खालामसै हाइलाइट जागोन बे 2 हाइलाइट 2आ हाइलाइट जाजोबगोन खयथा 2 दङ बेयाव गासिबो हाइलाइट जाजोबगोन आरोना 4खौ हाइलाइट 4आ गासिबो जाजोबगोन रिप्लेस 4नि जायगायाव नोङो मा रिप्लेस खालामनो जेन'बा 4नि जायगायाव I love you रिप्लेस खालामो 4नि जायगायाव रिप्लेस आया 4 सोलाय नङा 4 मा रिप्लेस खालामो जेनेबा you call me replace all 0 4नि जायगायाव you होनोसै आं replace all माखौ रिप्लेस खालामनांगौ बेखौथ' सेलेक्ट खालामनाय जायाखै एसे प्रब्लेम देखायदों बुस्थुआ थोड़ा हाइलाइट जागोन जेनेबा रिप्लेस जाबाय डकुमेन्ट्सनि जायगायाव मा होनो डकुमेन्ट्स जेनेबा इउनि जायगायाव जोङो इउल' लिरगोन केपिटेल लेटाराव रिप्लेस इउ जाबाय इउनि जायगायाव रिप्लेस इउ जागोन सेलेक्टआ जाहैबाय अल सेलेक्ट अबजेक्टनिखौ जाहैबाय जेब्ला जोङो नैबे माबा इन्सार्टआव थांनानै नैबे सेभ इभार्ट बायदिसिना खालामोबा नैबे अबजेक्टखौ जोङो सोलोंगोन आरोना बेनि सोमोन्दै स' दिनैनि भिडिअ'आ बेनोसै नेक्स्ट फैगोन भिडिअ'आव लोगो मोनगोन नोंसोरखौ स' thank you for watching my video and please subscribe and tick the bell button जाहाथे नोंसोरो आंनि भिडिअखौ गिबि खेबनि थाखाय नुनो आरो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव थेंक इउ जय बर' हारिमु